हौवा हिनजाव जानानै थैस' थांस' गावजों गाव अनज्लायनाय आरो मान होज्लायनाय थामथिम नामा? औ जों थामथिम। मा नोंसोर फिसाफोरखौ इसोरनि आखाइनिफ्राय मोननाय दान होनानै बिसोरखौ अननायजों नाजावनो आरो ख्रिस्ट' एबा गिर्जानि थोननाय बायदि बिसोरखौ खांनो थामथिम नामा? औ जों थामथिम। दा नोंसोर हाबानि गोथार खानायाव खाजानो सानबाय, अब्ला गावजों गाव आगदा आखाइ हमज्लाय आरो इसोर आरो बिनि गिर्जानि सिगाङाव गावनि गोसो जानायखौ दिन्थि। आं दैथुन नाजावो आरो आं गोरायै समायलायो दि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुला लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। अ दैथुन आं जेनिया नोंखौ गावनि बिसाय होननानै नाजावो आरो आं गोरायैनो समायलायो दि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। नोंसोर गिर्जानि सिगाङाव समाय लाबाय। इसोरा नोंसोरनि बे समाय लानायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव बोर होथों। इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोखाथों। आमेन। दायो आस्थामखौ बोर फोरबोआ बे आस्थामखौ बोर होथों, जायखौ नोंसोर गावनि अननाय आरो फोथायज्लायनायनि हांखो बायदि सासेया साहोनो गानहोगोन। अजेनिया बिफा आरो फिसा गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। अ दैथुन बिफा बिसा गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो। माला लाबोदो। आखायाव ला मालाखौबो बोर होगोन। आखायाव ला मालाखौ। आखायाव जयै बोर होगोन। अ इसोर, नोंनि खौरांजोंनो गासैबो मुवाफ्रा गोथार खालामजायो। बे मालाखौ बोर हो, जेरै हौवा आरो हिन्जावा नोंनि गोसो आरो हारिमुनि हुदा बायदि बेखौ बाहायनानै नोंनिफ्राय बोर आरो जिउनि रैखाथि मोननाय बायदि जोंनि प्रभु ख्रीष्टनि गेजेरजों आमेन। दिनै गानहोग्रोनानै अन्नानै बयबो आखाइ खबनानै होदो। बिसोरो दैथुनजों आरो दिनेजों गोसो मोनसे जिउहाय न'खर खुंनो थाखाय राजि जानायखौ जों नुनो मोनो। इसोरखौ जों थेंक इउ। दायो दानखौ लाबोदो।
नायदो इसोरनि मेला बिसा जाय हादरनि पापफोरखौ बांलाङो बिसोर बाख्नाय जाग्रा जाय बे मेला बिसानि जानायाव हांख्राय जायो।
संख्रि सिनि नायदो दे सा अके बेनिफ्राय गय फाथै सुनै खादा बैराथि सानै गय बेदा दे बेखौ दानिया लांदो दायो बिबारखौ लांनो हासिगोन खावनांगोन थाव फुदुंनांगोन ना दे बान्दो सानै बान्दो दे बान्दो दायो जोङो थामथियाव थांसै जोङो गिर्जाखौ सुरु खालामजेननोसै एनि 27 नम्बर जों बयबो गसंदो दे आखाइ खमना होदो दे केन्डेल सावबाय Srelma E 27 नेनानै दङ नै दिङा लानानै जिउनि गाथोना गोख्रै हांख्राय हरदों जोंखौ फोरबो जिसुआ गोख्रै हांख्राय हरदों जोंखौ फोरबो जिसुआ नेनानै दङ नै दिङा लानानै जिउनि गाथोना गोख्रै हांख्राय हरदों जोंखौ फोरबो जिसुआ गोख्रै हांख्राय हरदों जोंखौ फोरबो जिसुआ फैदो फै गोख्रै फै जिउनि गाथोनाव गोजोननाय मोनगोन जों गोथां दैमुआव फैदो फै गोख्रै फै जिउनि गाथोनाव गोजोननाय मोनगोन जों गोथां दैमुआव नेनानै दङ नै